नोंथांमोना सोंनाय बायदि आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ आं जेबो बोसोन होनो समाया। बिथाङा सासे गोख्रों दैदेनगिरि आरो गोबां साननो हानाय सासे व्यक्ति। सासे उन्दै सेंग्रा जानानै आं बिथांखौ जेबो बुंनो समाया। अब्लाबो आं बिथांखौ बुंनो नाजागोन। सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजा बिथांमोना दासिमबो दिपेन बर' बिथांनि सायाव फोथायनाय दं। आसा दं, भरसा दं आरो सिमां दं। 31 मार्चनि उनावहाय मा जागोन सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया, बिनि खोथा बिथाङा होबोदोंमोन। निश्चय बियो जाफुंगोन आरो जाफुंदों। बेनिखायनो सासे थैनोसै बैसोनि बोरायाहाय बुंहरदों, माबोरैबा जुदि बिश्वनाथ आरो सनितपुर डिस्ट्रिक्टआ जुदि सिमा बारायनायाव जुदि जाफुंसार जायोब्ला, दिपेन बर' बिथांखौ नागिरनानै मोनाब्लाबो बिथांनि मुसुखाखौनो लानानै जोङो साबायखर बावगोन होनना बिथाङा बुंहरदों। आरो बिथाङा बेखौ बुंबावदों, जुदि माबोरैबा जाफुङाब्ला बिथाङा मोनसे खोथा बुंलांदों जोंनाव, बिथांमोन बायदिया दिनै नोंसोरनि डिस्ट्रिक्टआव फैयोब्ला होसोनो थाखाय जानजि खाफ्राना था होनना बिथाङा बुंलांदों। नाथाय बे खोथाखौबो जों दिनै बावनाय नङा होननानै बुंदों। निश्चय दिपेन बर' सार बिथाङा सोरखौबा होसोनो थाखाय अर्डार होना गारबोदों, बिथोन होना गारबोदों। बे खोथाखौबो जोङो बावनाय नङा होननानै बिथाङा बुंदों। बेनिखायनो खावलायहरदों दिपेन बर' सार बिथांखौबो, नोंथांनि गोसो इसिङाव मा दं, नोंथाङा जुदि गासैखौबो रायजो राजानि गेजेराव जुदि फोरमायनानै होयोब्ला निश्चय मोजां मोनगोन। आरो नोंथाङा जाखौ बुंदों बेनो जुदि गोसो इसिंनि थाखुमानाय जोबथा रावब्ला रायजो राजा बेखौबो दिनै खुसि जागोन। बेनिखायनो खावलायदों, बयबो दिनै मोजांखौ लुबैगोन। सोरनिबा खोथाखौ रिप्लाइ होनायनि सिगां गोबां साननायजोंसो जोंनि मानसिफोरखौहाय जों रिप्लाइ होजानायखौ जोङो दिनै लुबैगोन। आरो आं गोबां बुंनो सानाखै नोंथांनिसिम। नोंथांमोना सोंनाय बायदि आङो थोंजोङै रावखौबो आं सोंखारिनो सानाखै। हाग्रामा महिलारि सरकारनि समाव जेसेबांखिनि मावलांबाय आरो जेसेबांखिनि आद्रा थाबाय, बे आद्रा थानाय खामानिफोरखौनो मावनानै दिन्थिनायखौसो निश्चय रायजोआ प्रमद बर' बिथांखौ खावलायगोन। एग्जाम्पोल हिसाबै आं बेखौनो होनो सानदों जे दिल्ली, मुम्बाइ, कलकाता, बेंगालर, चेन्नाइ, सिलिगुरि, गुवाहाटी बेफोरबायदि जायगायावबो मोनसे फिसा फिसा बिटिसिनि थाखाय, बिटिसि रायजोनि थाखाय सम्पति खालामनानै होनाय जाबोदों, जायनि मुंखौ बड'लेण्ड गेस्ट हाउस होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा मुं दोनदों। दा बे बड'लेण्ड गेस्ट हाउस बेफोरबो जुदि इसेल' जाद्रायबायब्ला बिनि गोजौआव आरो मा दं? दिल्ली, मुम्बाइ, कलकाता, सिलिगुरि, बेंगालर बेफोरनि जिथु गेस्ट हाउस बेफोरो जुदि इसेल' जाद्रायबायब्ला बिनिख्रुइ बांसिन आरो मा खामानि मावनो हाबावगोन मोजां, बेखौसो रायजोआ निश्चय लुबैगोन। जायबायदिनि दिनै बिटिसिआवहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि, CIT, इन्जिनियारिं कलेज, पलिटेकनिक बेफोरखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा मावबाय। बिनिख्रुइ आरो गोजौआव मा दं? इउनिभार्सिटिनि गोजौआव आरो मा दं? CITनि गोजौआव आरो मा दं? जुदि बेफोर इसेल' जुदि जाद्रायबायब्ला बेफोरखौ मावनानैसो रायजोनि देखायनायखौ दिनै रायजोआ लुबैगोन। खुगाजोंल' नङा, मेगनजों नुनाय खामानि मावनायखौसो दिनै रायजोआ निश्चय लुबैगोन। दिनै आरो आं बुंबावनो सानो, जोंनि भेरगाव समस्तियावनो साननानै ला, भेरगाव समस्तियाव जोंहा 30टा पि रास्ता, 18टा CC ब्लक आरो 400निबो गोजौआव जिथु ब्रिज कालभारफोर जाबाय। जायफ्रा दिनै भेरगाव समस्तिनि खामानि मावग्राफोर बा रिप्रेजेन्टेटिभ बा MCLA EM जा दं, बेफोरनिख्रुइ बांसिन माखासे खामानि मावनानै दिन्थिनायखौसो दिनै रायजोआ लुबैगोन। बेनिखायनो खावलायदों बयखौबो जे खामानि मावनाय माविखौ बुंनाया बे राजनितिकनिसो मोनसे भाषा, नाथाय मेगनजों जायखौ नुगोन बेखौनो रायजोआ एक्सेप्ट खालामगोन। गुबुना जेखियानो बुङा मानो बे रायजोनि नोजोरावसो बिसारा जागोन। थांनाय AC मिटिङावथ' बिब्दि
गोजाम बिलखौ होनांगौ बा होनाङा बिब्दि जेबो रायज्लायफिननाय जायाखै, जों बेखौ मिथिगौ। फारवेलि बिदि मोनसे रायज्लायनायखौ जों मिथिदों जे नेक्स्ट मिटिङावहाय बा एसेम्ब्लियावहाय निस्सय गोजाम बिल होनांगौ होनाङा बेनि डिसिसन जागोन। आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथाङा बुंखादों जे गोजाम बिलनि थाखाय जा अडिट, स्पेसियेल अडिट आरो कमप्रिहेन्सिभ अडिट होननायनि मोनसे नटिफिकेसन ओंखारदोंमोन। बेखौनो लानानै जों फोथायनाय दं जे फैबाय थानाय समाव गोजाम बिलनि थाखाय मोनसे इनिसिएटिभखौ लागोन आरो राहाखौ लागोन आरो रायज्लायगोन होननानै जोङो नेनानै दङ। आरो आं बेखौनो बुङो, जोंनि जायफोर कन्ट्रेक्टरफोर गोजाम बिलखौ मोनैनि थाखाय हालाय हाफाय जानानै दङ, बिथांमोना आरोबाव धर्ज' सहकारे नेनायखौ आङो खावलाय